चिरां जिल्ला खुंग्रिंआव गासै माहारियारि मोनद' आफादनि जानो गोनां बोसोरसालिया जथुमाया दिनै गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। नंगौ, दिनै चिरां जिल्ला खुंग्रिं गोजौ गेलेग्रा फोथाराव गासै माहारियारि मोनद' आफादनि जानो गोनां बोसोरसालिया जथुमा जेरै खुंगा 23थि 3 बोसोरसालिया जथुमा खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफाद खुंगा 18थि 2 बोसोरसालिया जथुमा खुंग्रिं दालाइसा एबसु खुंगा 8थि 3 बोसोरसालिया जथुमा खुंग्रिं प्राइमारि ट्राइबेल संघ खुंगा 6थि 3 बोसोरसालिया जथुमा खुंग्रिं दखरा बर' समाज खुंगा 5थि 3 बोसोरसालिया जथुमा खुंग्रिं जौगाखां आफाद खुंगा 2थि 2 बोसोरसालिया जथुमा खुंग्रिं हिमालय हारिमु आफादनि बोसोरसालिया जथुमाया दिनै जोबनानै थांबाय। दिनैनि जोबथा गेवलां मेल हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सहेन्द्रनाथ बसुमतारी, मेल बेखेवगिरि महरै इ.एम. रनजित बसुमतारी, चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी, चिरां डिभिजननि डि.एफ.अ. खनजन बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे मोनद' माहारियारि आफादफोरनि जिल्ला आरो मिरु दैदेनगिरि बिथांमोना खौसेयै बाहागो लायो आरो हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनायजों लोगोसे खौरांनि गेजेरजों गोबां गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो।